नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावनाय थाबाय। ओमफ्राय दा नै आङो सरासतियाव थांनो ओंखारदों आरो स्कुलाव। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो अब्लालाय जि थान्दा दिनै बोथोरा बार गुसु बारसिदों। देग्लाय माने सरासतियाव गोदोर जायाखै आरोना, सरासतियाव थांनाय बोसोराव जा गिदिर जादोंमोन ओमफ्राय देग्लाय गिदिर जायाखै। ओमफ्राय जोङो खुलुमनो थांसै, खुलुमखांनानै ओमफ्राय दसे बेरायना फैनोसै आरोना। स' नोंथांमोनखौ डाइरेक्ट आं स्कुलाव मोनहैबा लोगो मोनसिगोन। आं दा भिडिअ लालांथ'ला लामायाव, स' स्कुलाव थांना लोगो मोनसिगोन। बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा। स' थांदो। स्कुलाव फैनायफोरा स' मोनफैबाय जोङो स्कुलाव। नै लोगोफोरा बिदिनो खुलुमनो गारना पानिपुरिसो सोगासिनो होखावबाय खासेया। नोंबो जानो? ओइ नै नोंबो जानो? आं जायालै, खुलुमग्रोनांगो। पानिपुरि जागासिनो बिसोरो। दा हाबैनोसै र' स्कुल। Halo, hai. Maga bukan ang channel. Hah? Maga bukan. Mau nggak dah? Mau nggak? जोंनिनो क्लास फ्रेन्ड आरोना, एखेलेखे जमा फरायो जोङो खातारबारि हाई स्कुलाव। ओमफ्राय साबस्क्राइब खालामनो हो नोंनो लोगोफोरा। Subscribe खालामदे जाने अनसुलि सना आंनि लोगोनो। नोंसोर खुलुमगोना खुलुमला थांसै जों। खुलुमगोन। थांसै। Dadah. बाय बाय।